फिन दिनैहाय बे गय बागाननिफ्राय ना बे जाहैबाय बर'दिननि ओइ बाहागि मा उन्दुगासिनो नामा नोंलाय बर'दिननि आरोखि बियो गय बागाननिफ्राय स्रायनो बरायहरलायबाय गय बागानाव एसे हाबनि दिनैहाय बारा इन्टारेस्ट जानाय नङा दिनैनि ब्लगा एसे हाग्रा एवनो फैदों फुरा जंगल मंगल होननायफोर बायदिसो जादों हाब फोजौखांना गया माथो फांफा फांनै थैदोंब्रा गेजेरावलाय आंलाय सानदोंमोन आंनियानोल' थैजोबथारबायलै गैथारला बिदि सानदोंमोन ग्रोम जानाया माथो फांफा फांनै थैनानै दं बे एक्चुअलि गय बागाना ना बियो आं जेब्ला गायदों अब्लानो बिनियाबो गायनायमोन बेसोरो बे बिराद खस्थ' खालामो खस्थ' खालामनानै दा खस्थ'नि फिथाइखौ मोनसिगोन बिबार लाजोब्बाय लानाया आंनियाथ' नै हाग्रा दुजोबना दं बै खर'निफ्रायसो होबोनायसै फैद' हाग्रा एसे एवहैनो दिनै नै थालिरबो दङ कुइसन हबा अफ्रिनि गया माथो गय बागाना माथो ओरैबा जारला जोबनानै दं आयो रानज्रिं खुज्रिं दिनै हाग्रा गेजेराव एसे हाग्रा हाग्रा दाननो रोंगोन ना रोङाथाय ओइ नों थांना थाङा नोंसो आं नोंखौ सेर गंसे लाबो होनखादोंमोन ना दहाय आं दानगोन ना बा दोननाङा नों दाननाङा आं दानगोन लाबो आं दानगोन नोंखौ सेर गंसे लाना फैफाखा होनखादोंमोन आङो बैयाव आराम जिरायबाय थारमाने सेर लानो थिननायनि खारना मा नोंबो जिरायबाय दान्दिसे आंबो जिरायबाय दान्दिसे बेमोन आरोखि धान्दा नों खोथाखौनो बुजियासैब्रा बे आरोखि नै बेफोरबायदि जानानै दं अफ्रि बाहायनि गया नै फांसे थैबावबाय बाला नै गोग्लैलायलायबाय मा दुखुजों गोग्लैखोलै बिबा एसे मोजां जाखुमाबाय हाग्राखौ एसे एवबानो मोजां जागोन बियो दिनै बे साननैयावनो जोबगोलै बे हाग्राया बयनिबोख्रुइ जौसिन हाग्रायावसो हाबहैनि थ' बिदिब्ला जोङो नङा होमबा हाग्रा फारसे होलांथारनायसै गुगु गागाबनो अयथासार गोलोमबाय ओमफ्राय गयाथ' खावसे माने बोसोरसे जाबायमोन आं बिदि हाग्रा एविया थांनाय बोसोराव दैज्लाङाव ना दैज्लां मोनसे अखायाखै गयाबो अयथासार हाग्रा दुबायमोन नै बेल'नो एसे हाबाय हाग्रा एवनाय हुदा गैलामोन नालाय ओंखायनो बारा हायाखै मेंबाय अयथासार माने साननैसो ओरैबायदि गोलोमदोंना आराम जिराय जानाय जादों मुथते बे साननैसोआ बागानाव नोङो एसे नैबे गय बागानाव एसे हाबबाय थासिगोन गय फुलिया माथो माबा गोरलै देरख'नोनो हायाखै हाग्रा दुबाय नालाय नैबे हाग्रा दुनाय दङ नैबे मोनसे हाग्रा दुनाय देरनोनो रोङाखै नैबे मोनसेया नै बे फांसेया देरनोनो रोङाखै बिदि आरोखि ओमफ्राय माखासेयालाय देरलाजोब्बाय नै बेफोरबायदि एसे देरलाजोब्बाय ओमफ्राय बिबारबो बहाबा बिबार होजेनबाय नैबे फांसेया बिबार होजेनबाय नै फैगोन बोसोराहालागै हाबा मोनहैनो हागौ फिथाइ मोनजेननो हागौ फांसे फांनै थायनो हागौ थ' दिनैनि ब्लगा गय हाग्रा बारियाव एवनाय लुनो ओमफ्राय फंनैसो बाथ्रा बुंगोन आं दाहाय मेन चेनेलाव नोंसोरो नुगोन थ' जों हाग्रा एवनायखौ नङा होमबा देरहासार इस्लारि फंबायनि सिखाखौ आं दाखालिहाय काजलगावआव फानदोंमोन नालाय मिडियाम साइजखौ लादों आं गाज्रि नङा ओमफ्राय स्मल साइजआ मोनसे फिसा साइज दङ बियो हाग्रा गिदिर एवजाया दङ बावहायनो देबो आरोखि बियो नैबिदिया आरोखि ना नैबिदिया देबो आरोखि फिसा साइज बियो आंनिया ओमफ्राय गिदिर साइज गिदिर बे दंफांफोरखौ जाजोबनो हाया नङा हायो थिगैनो दङ ओमफ्राय गिलिर नालाय ओमफ्राय नैबे सिखा बिखुङा एसे मोजां सैनांगौ जायो आरोखि ओमफ्राय न'आव मोजां गावबा गाव एसे रिपेयार खालामना लाफिननांगौ सिखा बिखुंखौ फोसाबना लाफिननांगौ खारन जाय सुबुङा सिखा बिखुं
बानायोना बेबो सानसेयाव हयथ'बा बुरजा बानायनांगौ जायो एसे खाथिनि दङ ओंखायनो बारा माबा खालामनो हायाखै जानांगौ बेफोरबायदि आरोखि ओंखायनो जाय बायना लांगोन बिथांमोनाबो बै सिखाखौ बायना लायबाय बिखुंखौ गावबा गाव एसे फोसाबना लानांगोन आरोखि बिखि मिडियाम साइजखौ मोजां नै बेफोरबायदि हाग्रा एवस्रांनो नै बेफोरबायदि हाग्राया आरोखि बेफोरबायदि हाग्राखौ एवनो मोजां आरोखि गिदिर गिदिरखौ ओमफ्राय दालाय दुलाय फिसा फिसौ दंफाङाथ' बेखौ जाजोबखायो जाहैबाय देरहा खोन्थानाया थिगानो मोजां देरहासार फंबाय इस्लारि फंबाय नोंनि सिखाखौ एडभार्टाइज होबाय थायोना नोङो बे सिखाखौ आं लाबोदों दिनैहाय नायदोंमोन बायना लाबोनानै नायदोंमोन आं 500नि गंसे मोजां गाज्रि नङा माने नों गुबुन सिखाया बिखुङा गयोना बिखुङा गयो ओमफ्राय आरो नैबेबा गनायनि माखासे चान्स गैया नैबे गोबाव जाबाय आंनि नङा सासे बिहावनि गोबाव जाबाय बे सिखाया लानाया ओमफ्राय गवा आरोखि बियो नङाब्लालाय गथावथाव साइज नुयो गवा मोजां थ' जोंनि बर'नि गेजेरावनो बेफोरबायदि सिखा खंखाइ बानायग्रा दङ थ' बिथांमोननिफ्रायनो एज ए हल BTC आव लादलायोब्ला मोजां जागोन मानो होननानै बुङोब्ला साफा साफा बेफोरबायदि सिखा खंखाइ बानायनानै फानग्रा ओंखारदों जों बर'नि गेजेरावबो बिथांमोननिखौ लानाया मोजां आं दिनैहाय मोजां मोनदों हाग्रा एवनानै मोजां जागोन नालाय बे मोनसे भाबा फैदोंमोन आरोखि थ' बिदिब्ला जोंहा मा आखाइ थिफुबाय गस्ला गानाखै दे बियो गस्ला गिन्जिबो गानाखै ओंखायनो एसे खोन्थाथ'ला आङो बिदि आरोखि आखाइ थिफु आंनाबो थिफुदों बोसोरसे बोसोरनैनि उनाव हाग्रा बिदि गिदिर एवाखैमोन नालाय दिनै एवजेनदों आखाइ थिफुदों थ' जोङो एसे नायलांबाय थानोसै नङा होमबा हाग्रा एसे एवबावनि ओमफ्राय बे एवखांनानैनो माबायाखौ मा होननानै बुङो अफ्रि ब्लक 2खौ बावहायनो फोजोबनायखौ लानायसै एसे हाग्रा एवबावनि नै फिसानो जाबायना टाइमाबो एसे द्लामनो नै बिदि बिराद हाग्रा गुदुथारमोन नै खावसे दानबाय एसे गाबोन दानबावनोसै एसेबाव गाबोन एसे दानबावनोसै नङा होमबा नै बे सुम्लि दंफाङा दा खबल' थांखागोन नै खबल' थांखायोलै जजोबखायो सिखा खबल' जखायो बे एसे हाग्राखौ थांनोसै आं जथला बायगौनोलै सिखाबो आग्लासो माबा मैया आथिं बायदिल' फांसे फांनैयानो मैया आथिं बायदिल' गया बेनो फैलाय मैया आथिं बायदिल' फाग्लासो जागोन हाग्रा एवैया थांनाय दैज्लाङाव एवखायाखै ओमफ्राय थांनाय दैज्लाङाव एवैनि खारनाबो बेनोखा सिखा नांगौ बायदि गैयामोन नालाय ओंखायनो दिनैहाय एबाराव सिखा मोजांजों होनोसै जोबनोसैलै सालाखौ हादान एवनायफोरबायदिल' मोनखादों गोदोहाय केम्प बानायोब्लाना बेफोरबायदिनो हाग्रा दाननांगौमोन नालाय
Minggu tan sarili. Oh be ni be. Hei, ran bono koni be kana kona se. To logoफोर Obri Blog tu channel aku bawahnya. Bye bye.